हाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायबावबाय बयखौबो जों दिनै फैदों भुटानाव नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादों बिदिब्ला मोजां मोनोब्ला लेट्स गो लोगो मोनथों नोंखौनो जिउआव मोनदांनाय मानि होबाय नोंनो Futan deh kubi deh thaijo apa sih nane thaijo kubi le deh Futan apa nane betul lenjar kubi le sini ini betul ini deh kubi ish Lighter nangan upay gas seri benar seri nih seri bay bodoh nabi han wala kacau nih jing ono ang lain roh bi muda mah geder nabi nya muda geder lero kerip itu lah nang igar hayu bunuh mah kidu latar nih keren leh nih Thai Futan nih jadi itu satam jadi ang jali pergi Ra kayak ande, tapi ini Futan apa nama makan leng deh enggak? बिराद समायना जायगाया रायजोफोर भुटानाव आरोना फैनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों नै माला बिथिं बिराद फट' लागासिनो दङ सोरबा सेलफि लादों बिराद नायनो समायना आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो फैबानो जाबाय भुटानाव एसे बेरायफैदो गोसोफोरखौ मोजां नाङो स्रांनो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो अखा हालायबायलै बिराद अखा हालायबाय आरो लोगोफोर नै सासे जोंना बिराद रागा जोंबाय अखा हानायनि थाखाय मानो होनबा मोजां जायगा गिदिंनो मोनासै आरो आंबो लोगोसे ब्लगखौ मोजां लाबोनो हायासै आरोना लोगोफोर जिबाय हायो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो गोरबोनि दरा गेंखो मोनथियासो